बाय बाय ये मेरा है दे दो प्लीज दे दो मेरा है थैंक यू हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि another vlogआव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय स' जोंहा दिनै मा होनो कलेज बन्द'नि माबायाव एसे बेरायहैनो नागिरदों मानि माबा लायनो नागिरदों नांगौखिनि गस्ला ड्रेसफ्रा गाज्रि जाजोब्बाय नालाय सासे लोगोआ सुफैनो नागिरदों ओमफ्राय बेजों थांफानो नागिरबाय आङो आरो आंहाबो जोमग्रा नांखागौमोन बेखौ लायनोसै स' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायबाय थादो लास्टसिम बुगोना नुदोंलै जाथोंसै बाव नायलाङाबा थाङा जोङो न' सिबदों जोंहा जि गाग्लिबावबाय ओमफ्राय ओइ गोदोनि दिनाव बिदिसोमोन ना कमिदार नालाय मा लाबोगोन नोङो साला आं ड्रेस सुनो नागिरदों मा ड्रेस कलेज ड्रेस ए ओमफ्राय आंनो मा बायना होनो नागिरदोंमोन 10 थाखानि मेथाइ सोरबा थागोनलाय 10 थाखानि जाजायो नामा दानि जुगाव आइसक्रिम जाजायो आइसक्रिम जाहो दे मेगन गाज्रि जादों नानिना ओंखायनो हमनांदों सानैयानो आरो सासे दंबावो निबाव आयौ मबाइल लायबावबाय गासिनो थैखागोनसो आलदा लायबावबाय बिदिबा मोजां ना नैबे मोजां कत' इसोर नैबे साबसिन ओमफ्राय मा आगर बिलाय आगरखौ लानोसै 100 थाखा लादो नामा दै मोनसेल'खासै नोंनाव बेसेबां दङ खुस्राया 10 थाखा देनां बाबानो सिखारसि मोनबा बेखौनो बायना होनोसै आं जौ लोंनोबा लानो नागिरबाय नामा बाय ये मेरा है दे दो प्लीज दे दो मेरा है थैंक यू बेबी इधर आओ खेलती मोबाइल पे बाय बोलो बाय No. Ich habe dilidarkan Riani. Wow. Kenapa diudah guys nun? Aku. Behul ada size nun kan nungko. Momo खालामनाय try बायदि दादो जानो नागिरदों मा सोलिसावदोंहाय मोनथाम थांबाय हनै बे सासेया मा सोलिसावदों बिसोरो मावबा गोजान नामा आयौ नाङाखै हारसिंनि दोबाखौ नाङा सफैबाय लोगोफोर जोंहा बाजाराव थांनानै बेनो जाहैबाय आंनि जोमग्रा गोदान बेखौहाय 130 लादों माने 120 लादों 130 निफ्राय लादोंमोन नाथाय बार्गेनिं खालामनायाव आंबो एक्सपार्ट